खुलुमबाय रायजोफोर दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांजोबदो लोगोसेनो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो नोंथांमोननि मोनसे लाइकआनो आंनि गेदेरथार थुलुंगानाय जागोन अब्ला दिनैनि सेथि खौरां नोंथांमोननो होनो लागै आखायाव लादों टाइटेलखौ लानानैनो जुदि सासे मानसिनि स्टेटासजों चेलेन्ज खालामनाय जायोब्ला जायफोरा बिटिसिआव गावजों गाव केस होज्लायलायदों बिसोरबो थानाय नंला एसटिआव जायफोरा ब्रह्म टाइटेल लिरग्राफोर ख्रिस्टियान जाबाय बिसोरबो एसटिआव थानाय नंला नर्थ इस्टआव 70% ख्रिस्टियान दंब्ला बिसोरबो एसटि स्टेटासआव थानाय नंला गासै भारतबर्षआवनो आरएसएसआ सावरायगासिनो बे बाथ्राखौ बुंदों हिरा सरनियाया धर्मखौ लानानै आरो टाइटेलखौ लानानै जेन स्टेटासआ सोलाया बेनि थाखाय आरएसएसजों सावरायलायदों होननानैबो बुंदों हिरा सरनियाया खौरांगिरि मेल खुंनानै बुंदों जोंनि टाइटेलफोरनि थाखायनो जोंखौ बर' कसारि नङा होननानै बुंदों जोंनि हानि लेखा बिलाइफोराव हुरुकस लिरनाय दङमोन 95% सुबुंफोरनियानो हुरुकस लिरनाय दङमोन 1929 मायथाइनि सेन्सास बायदियै नाथाय बिनि सिगाङाव बर' कसारिसो लिरोमोन होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंदों हिरा सरनियाया थांनाय 24 मार्चनिफ्रायनो गोमानानै दंमोन सालबारि मथंगानि सानै गथ'आ सपन बाबु कुमार आरो गपाल कृष्ण बसुमतारिया मिथिनाय बायदिब्ला बिसोर सानैबो साइकेल सालायनानै गुवाहाटीसिम मोनहैदोंमोन खामानि मावनो थांदोंमोन गुवाहाटीनि गणेशगुरिसिम मख'नो गोनांदि साननै हरनै गुवाहाटी नोगोराव खामानि नागिरनानै खामानि जेरावबो मोनाखैमोन उनाव गंसे बारआव रायज्लायनानै दानफायाव 4,000 राङै खामानिखौ मावनो लाजेनबायमोन नाथाय ससियेल मिडियाआव बिसोर सानैनि गोमानाय खौराङा गोसारनायाव रेस्टुरेन्टनि बिगोमाया न'खराव कन्टेक्ट खालामनानै गथ'फोरखौ लायनो बुङो आरो न'खरनि लोगोसे पुलिस लानानै गथ' सानैखौ लाबोफिननाय जायो गथ'फोरखौ मोनफिननानै बिमा आरो न'खरनि गासैबो गोजोननायजों बयखौबो साबायखर बावो दिनै 31 मार्च 68थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान दिनैनि सानखौ फरायसा सान महरै फालिनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव साखाफारा जादों बे सानखौनो लोब्बा लाखिनानै सानसेनि सिगां मैया 30 मार्चआव बिटिसिनि मोनबा जिल्लाफोराव बिटिआर सोरखारा एबसुनि मददजों केरियार मेला हाबाफारि लानाय जादोंमोन आंनि असे बेवायानो इउपिपिएलनि चेयारमेनब्लाबो आं जेबो सुबिदा आरो अनसुंथाइ मोननो हायाखै आं बिपिएफआवमोन नाथाय आंनि बेवायानो इउपिपिएलनि चेयारमेन जानायलाय आं गेजेरावनो दंथ'योमोन बिपिएफआवबो गैयामोन आरो इउपिपिएलआवबो गैयामोन नाथाय आं इउपिपिएलनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोननो हायाखैसै आंनि न'आ प्लास्टिकनिसो अखा फैब्ला सेरजोबो माबा मोनसे अनसुंथाइ मोनगोननि मिजिंजों फैदों बिपिएफआव अनिता मोसाहारिनि मेगनाव मोदै बिपिएफखौ मोजां मोनखायोमोन ओमफ्राय आरो बिनिफ्राय आङो दा जोंना बेवायानो बेबायदि चेयारमेनमोन नालाय बेनिखायनो आं थाथ'दोंमोन आरो बिगा गेजेरावनो ओमफ्राय बिनिफ्राय आङो दा जेबो सुबिदा मोनैनि थाखाय आं जेराव दं आं बावनो थाफिनगोन होननानै आं दिनैहाय फैनाय जादों आरो दा आंनि अबस्थाया बिराद गाज्रि अबस्था दुरगथि खिन्थु आंनि न'आ गासिबो त्रिपाल खोबनायसो दिनै गासिबो अखा सेरजोबो आंखौ रावबो नायसनाखै आरो दखान आंना नायो दखाना बिदिबा बिनि थाखाय आं माबा मोनसे अनसुंथाइखौ लुबैनानै आं फैफिनदों मैया 30 मार्चआव आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया अदालगुरियाव फैदोंमोन इउपिपिएल बिजेपि आरो एजिपिनि गासैबो दैदेनगिरिफोरजों सावरायज्लायनाय हाबाफारि जानानै थाङो दरं अदालगुरियाव बिजेपिनि बिजाथि दिलीप सयकियाखौ देरहाहोनो थाखाय बिसायख'थियाव मा खामानिफोरखौ मावनांगौ बेफोरखौ इउपिपिएल बिजेपि आरो एजिपिनि दैदेनगिरिफोरनो खोन्थाना गालांदों होननानै फोरमायदों बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ फैगौ लोकसभा बिसायख'थिनि थाखाय इउपिपिएल बिजेपि आरो एजिपिनि मावथिफोरा रेडि जाखाबाय आरो जेबो गोनो गोथो गैयाजासे बिजेपिनि बिजाथि दिलीप सयकियाआ 2.5 लाखनिफ्राय 3 लाख बारा भट लानानै देरहागोननि मिजिं खालामदों बिपिएफआ देरहागोनना आसा खम नाथाय बिपिएफआ गावसोरनि मावथिफोरखौ एमसिएलएफोरखौ हमथाना लाखिनो थाखायसो इलेक्सन गेलेदों होनना बुङो सिएम प्रमद बर'आ गासैबो दोलोआनो गोबां खोथा बुंनानै देरहानांगौनि मिजिंखौ लानानै गोख्रोङै खामानि मावगासिनो नाथाय देरहानाय जेननाय बेफोर गासैबो रायजो राजानि आखायावनो दङ समासो खोन्थासिगोन सोर देरहागोन सोर देरहाया जायानो देरहाया मानो रायजोनि थाखाय मोजां खामानिफोर मावनो हाथों थांनाय मासनिफ्रायनो बिजेपि सोरखारा कंग्रेसनो थाइसे थाइनै रायजो राजाफोरा हरनाय रांखौनो मेगन सागासिनो दङ बुंदों
से नं क'क्राझार लकसभा बियाबनि बिजाथि गर्जन मोसाहारिया कंग्रेसनि बिजाथि गर्जन मोसाहारिया बावैसो सिगां आईटी डिपार्टमेन्टआ कंग्रेसनि मोनसे एकाउन्टखौ फ्रिज खालामबाय, इउथनि एकाउन्टखौबो फ्रिज खालामबाय, बन्द खालामजोब्बाय, जेबो ट्रेन्जेक्सन खालामनो हाला। कंग्रेसआ माबोरै इलेक्शन केम्पेइन खालामगोन? मदिया 400 एमपि देरहानायनि मिजिं खालामदों। जुदि 400 एमपि देरहायोब्ला हादोराव जेबो अपोजिशन पार्टी होननायानो थानाय नंला। अब्ला हादोराव किम जुंनि सासनसो फैसिगोन, पुतिननि हादोर बायदि जासिगोन आरो चाइनानि हादोर बायदि जासिगोन। से नं क'क्राझार लकसभा बियाबनि कंग्रेसनि बिजाथि गर्जन मोसाहारिनि गोख्रों बिबुंथि। मख'नो गोनांदि मोनसे डेमक्रेसि हादोराव बेबायदि जायोब्ला मा जागोन गर्जन मोसाहारिया रायजो राजानो फोरमायदों। मख'नो गोनांदि बिजेपि सोरखारा आईटी डिपार्टमेन्टआ 1823 कौटि रांखौ कंग्रेसनिफ्राय बिगासिनो दं होननानै बुंदों। जुदि बे थाइसे थाइनै फैसाखौनो लांजोबोब्ला कंग्रेसआ माजों इलेक्शन गेलेगोन? कंग्रेस पार्टीया गोथौ जिंगायाव। बावैसो सिगां सोमलिगुरि पिसिडिसिनि आद्रा जानानै थानाय कनस्ट्राक्शननि खामानिखौ लानानै कन्ट्रेक्टर बिक्रम दैमारिनि सायाव जाख्ल'नायनि अजद दैखांनानै भिडिअ बानायनानै ससियेल मिडियाआव गोसारनायनि उनावनो बिक्रम दैमारिनि गोख्रों फिनजाथाय। मख'नो गोनांदि आथिखालाव गासैबो पलिटिकेल हान्जायानो माबोरै हागोन माबोरै हाया खायदा नागिरनानै अपोजिशन पार्टीखौ लोरबां खालामनो नाजानानै सौग्रोबोगासिनो थानायखौ जोङो नुबोगासिनो दङ। बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जा मुलाम्फा खालामनो सानो नाथाय खहासो जाहैयो। मा फोरमान होखो बिक्रम दैमारिया? फै जोङो खोनासंनि। যোৱাকালি মই এইখন বিচিডিচি অফিচক লৈ নিউজ কৰা দেখা পাইছিল। আজি ইয়াৰ উত্তৰটো দিবলৈ বহুত ভাল পাম, কাৰণ যিটো উত্তৰ দিম এই উত্তৰৰ ৰিয়েকশ্যন বহুত ভাল হ'ব। ভালে কৰিছে যিসকলে ইয়াতে আহি এইখন আধৰুৱা কাম ৰাইজৰ আগত দেখাই দিলে। ইয়াৰ ক্ৰিমিনেল কোন আৰু কোনে এইটো আধৰুৱা কৰি ৰাখিছে, ইয়াৰ উত্তৰটো মই ৰাইজৰ আগত দিবই লাগিব। বহুত ভালকৈ উত্তৰ দিবলৈ কাৰণে মই সুযোগ পালোঁ। তেখেতসকলে কৈছে এইখন ঘৰ বিচিডিচি ইমান সুন্দৰ ঘৰ বনাই আছিলে, কিন্তু আচানক কিয় স্তব্ধ হ'ল? ইয়াৰ কাৰণটো ক'ল। বিক্ৰম दैमारी এইখন ঘৰ কিয় বনাব পৰা নাই, কিয় স্তব্ধ কৰিল, কিয় কাৰাপশ্যন কৰিল, পইচা ওলাই ফালে নিশ্চয় এই কামটো কৰা নাই বুলি তেখেতসকলে মিডিয়াৰ আগত কৈছে। এতিয়া ইয়াৰ উত্তৰটো হ'ল এইখন ঘৰ কিয় হোৱা নাই? ইমান ধুনীয়া ঘৰ বনাই থকা, কাম প্ৰগ্ৰেছ হৈ থকাটো কোনে স্তব্ধ কৰিলে? এতিয়া ৰাইজে শুনক। যোৱা 2021 চনৰ 20 ছেপ্টেম্বৰ, আপোনালোকৰ মিডিয়াৰ আগত মই দি দিম, 20 ছেপ্টেম্বৰত প্ৰমোদ বড়ো চৰকাৰে এখন চিঠি প্ৰেৰণ কৰে। সকলো গোটেই যিমানখিনি ব্লক আছে, যিমানখিনি অফিচ আছে, এনেকুৱা চিঠি পঠালে যে ফিফ্থ ফাইনেন্সৰ যিমানখিনি কাম কৰা আছে, নকৰিলেও আৰু কৰি থাকিলেও আণ্ডাৰ প্ৰগ্ৰেছ হ'লেও গোটেই কাম স্তব্ধ কৰিব লাগে বুলি প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই এইখন চিঠি প্ৰকাশ কৰিছে। ইয়াতে লিখা আছে ৰিগাৰ্ডিং ডিছকণ্টিনিউ দ্য প্ৰজেক্ট, ৰিগাৰ্ডিং ডিছকণ্টিনিউ দ্য প্ৰজেক্ট আণ্ডাৰ ফিফ্থ ফাইনেন্স কমিশ্যন। এইখন ঘৰ বনাই আছিলোঁ আমি, কিন্তু এই বনাই থকা ঘৰটো প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই স্তব্ধ কৰিব লাগে বুলি চিঠি প্ৰেৰণ কৰিছে। এই কাগজে যিটো কৈছে মই সেইটোৱে ক'ম। বনাই ফালে ক'ব নোৱাৰোঁ, ডাইলগ বাজি দিব নোৱাৰে। এতিয়া যিবিলাকে ইয়াতে আহি নিউজ কৰিছিলে তেখেতসকলে এই ইউপিপিএলৰ লিডাৰবিলাকক সুধিব পাৰিবনে এইখন ঘৰ বনাই থকা ঘৰক কিয় স্তব্ধ কৰিলে? কিয় আপুনি চিঠি প্ৰেৰণ কৰিলে যে ব্লকবিলাকত, ডিআৰডিবিলাকত, চিএছডিবিলাকত কিয় চিঠি প্ৰেৰণ কৰিলে যে এইখন ঘৰ কিয় স্তব্ধ কৰিব লাগে বুলি কিয় চিঠি পঠাইছে? এই ৰাইজৰ না প্ৰমোদ বড়োৰ না হাগ্ৰামা মহিলাৰী? এইখনতো ৰাইজৰে সম্পত্তি আছিল, কিন্তু ৰাইজে বিচাৰিছে এইখন ঘৰটো হওক। যিবিলাকে ইয়াতে নিউজ বনাব আহিছিল তেখেতসকলেও ভাবিছে যে এই ঘৰখন হওক, কিন্তু এই ঘৰখন স্তব্ধ কৰা ব্যক্তিজন প্ৰমোদ বড়ো। এতিয়া এই মানুহবিলাকে সুধিব পাৰিবনে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক যে এইখন ঘৰ কিয় স্তব্ধ কৰিব লাগে আপুনি? এইটো ৰাইজৰে সম্পত্তি আছিল, ইয়াতে পইচা ধৰা আছিল, এক পইচা আজিলৈকে আমি পোৱা নাই। এই যিবিলাকে ইয়াতে নিউজ বনাইছে তেখেতসকলে হিচাপ দিব পাৰিব না মোক, মই যে পইচা লৈছে?
আৰু তেখেতসকলে মই ডিফেমেশ্যন কেছ দিলে তেখেতে যুঁজিব পাৰিব না, প্ৰমাণ দিব পাৰিব না? তেখেতসকলে এই যে যোনে ভিডিঅ' কৰিছে হা, কাৰোবাৰ পৰা লাখ টকা আনি ফালে মই বিক্ৰমৰ এগেইনষ্টত নিউজ বনাম, আপুনি কিমান পইচা দিব? নিশ্চয় কাৰোবাৰ আগত কৈছে। এই কোৱা মানুহজন কিমান পাইছে মই নাজানো, ভিডিঅ' কৰা মানুহজন কিমান পাইছে মই নাজানো। মই এইবোৰ কথা গোটেই ক'লে আপোনালোকে দুখ লাগিব। কিন্তু চাওক, এইবাৰে এই কাগজটো মই দি যাম, UPPLৰ কোনোবা নেতাই এই গাঁৱৰ যদি ইলেকশ্যনৰ মাজত আহে, ইলেকশ্যনৰ কথা ক'বলৈ আহে, এইখন ঘৰ কিয় স্তব্ধ কৰিব লাগে বুলি প্ৰমোদ বৰক আৰু প্ৰমোদ বড়োৰ সদস্যবিলাক আপোনালোকে ক'ব লাগিব। এতিয়া মজা হৈছে না, এই ঘৰখন কোনে স্তব্ধ কৰিছে? দুইটা লেটাৰ পঠাইছে, এইখন আৰু এইখন। আপোনালোকৰ মাজত এই লেটাৰটো মই দিছোঁ। বড়ো ভাষাত এনেকুৱা কোৱা আছে, सिखावखौ होसोनायाव सैतानखौ लोगो मोननाय। মানে চোৰক বিচাৰিছিলোঁ কিন্তু सैतानহে লগ পালে। এতিয়া মোক বিচাৰিছোঁ কিন্তু প্ৰমোদ বড়োকহে লগ পালে। মোক ইয়াতে বিচাৰি আহিছিল তেখেতসকলে, ৰাইজৰ আগত মোক সুধিবলৈ আহিছিল, মোক ৰাইজৰ আগত আনিবলৈ তেখেতসকলে চেষ্টা কৰিছিল। এতিয়া প্ৰমোদ বড়োহে ৰাইজৰ আগত আহিব লাগিব। এইখন চিঠি চাওক ৰাইজবিলাকে, এইখন কথা ক'লোঁ। এতিয়া নতুনকৈ VCDC বনাইছে, ভালকৈ চাওক, ভালকৈ বনাওক। এই আমাৰ নজৰত আহি গ'ল, এই ভাল হ'ব না নাই ইয়াৰ হিচাপ দিব লাগিব। বেছি কথা নক। थैंक यू सो मच रायजोफोर जायफोरा भिडिअखौ जोबजासिम नायजोब्बाय। दिनैनि थाखाय खौरां एसेखिनियावनो लाबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामदो आरो हायोब्ला लोगोफोरजोंबो शेयार खालामनानै होदो आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। थैंक यू सो मच।